बैसागु बोथोरनि फट'शुट लादों जोंना क्लाबनिफ्राय आरो गासैबो रायजोफ्रानो जाय जाय लानो गोसो मोनजोबो भिडिअखौनो आं आपल'ड होयैया बिराद गोबाव जाबायमोन माखासे आंनि मानेटाइज जाखानाय नैबे चेनेला बिराद दुखुनांथाव बिनिखायनो नैबे 1 इयारनि उनाव आंनि मानेटाइज जाखानायफ्रा गासिबो बेक जाफिनजोब्बाय बिनिखायनो आङो गोसोआव दुखु मोननानै भिडिअखौ होफिननाय जायाखैमोन दिनैनिफ्राय आङो स्टार्ट खालामफिनबाय बे भिडिअआ दाख्लैनो शुट लानायमोन ओमफ्राय दिनैसो आं आपल'ड होनाय जाबाय दुखुजोंनो दा स' नायसाबदो लोगोफोर दिनैनि बे भिडिअखौ बे सासे गथ'आ बिराद आइसक्रिम जायोलै नै जाखोमागासिनो हारसिंनो मादै आलायसिनि फिसाजो बिराद आइसक्रिम जायो नै जाखोमागासिनो नायखोना आंखौ केमेरा खेबजानो बैसागुनि केमेरा खेबजानो फैनाया नै थान्दा बरफसो जागोग्लागासिनो गथ' नै नोंखौ नायनो न'आव ना बिबारा गबाय फाइनालि गाइसमोन नै दलाफाराना दिनैसो जागायदों बैसागु प्रग्रामनिया केमेरामेना हौवा गोजानावसो माखासे जिरायनांगोन नङाबा लानो हाया सिख्लाफ्रा बिर नागिरबाय नै ओरै नाहर केमेराथिं एसे ओरै एंगेलजों मिनिस्लु जाजोब गंनाया जादों जानोखाय आखाइ नुजा होजोब मोजाङै फोसाबनो रोङाबा बिनो दैस्लारा बोरैबा गावसो मिनिबाय थायो ओरैनो बिथाराखै गाननाय नांदों बिसोर बिलाना दोनदों समा खालामलाय देखायदो
एसे गनांगोन ना नानियाबो नैहा एसे औ औ ओरै मोसानाय पजिसनब्रा जाबायलै जाबाय बारा नाङा माके बौदानिया बा फाग्ला नुयोलै नै देखेलायदोंमोन मा सिस्टेम नुयोलायनाय नै गामोना ला नुयो नै फाग्लासो द्र'ननि होलायबायदि केमेरायाव नाहररा ओमफ्राय केमेरायाव नाहररा गासिबो माखौ नायलाबाय मिनिखो बेहा जाबाय